दिनै नै लोगोफोर जोंना अमा हानोनो हायासै अमा बेदरखौलाय अमा बेदरा नै लोगोफोर आंना जा गेदेर गेदेरैनो एवबाय आङो अमा बेदरखौ बियो आलु नारजि ओमफ्राय बानलु बाथोनखौ सिफ्लेग्रोसै दायो आयौ गोराथार लिमोनबाय बरिया जासिगोन बे अमा बेदरा नै अमा बेदर जाजागोन र' जा गोथाव 장박거든 진짜 엄마 사람 구슬 자꾸 터져 잘 먹고 프라브 가마 보기라 난구밥 몰라 가마 톨라싸 바이드네 엑소 다가니 베드로는데 아유 자접나 하이양 엑소니 베드로고 뭐야
คำน้ำหมูมั้งน่ะคำมาทุลาจะแบบคริสฟินช่างกี่บาทคริสพิเศษ